खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। गरेसराव गुलि गावनानै 5 लाख रां दाखाथि खालामदों। आईआईटीनि टेकनिशियाना आल्फा उदाङाव जयेन जादों। नगावआव मोसानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। सोरखारा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव इंराजि रावनि सोंथि बिलाइजों गुणोत्सव 2024 खुंनायखौ दोनथ'नांगौ बुंदों खोरोमदाव औवारी। बाक्सानि मैनामाथा फोथारनि आजरा मोननाय फाइखि जुवारनि समायना बिदिन्थि। बाक्सा जिल्लानि जिल्ला थाखोनि खेल महारन गेलेनाय बादायलायनायखौ मन्त्रि इउजि ब्रह्मआ बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। तामुलपुर जिल्लानि गरेसराव गुलि गावनाय जाथाय। बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै सोरखारा गले गले दाबि खालामनायनि गेजेरावनो फिन गुलि गावनानै दाखाथि खालामनाय जाथाया जादों। दिनै हराव गरेसरनि बालापारियाव सासे सुबुंनि आथिङाव गुलि गावनानै दाखाथि खालामदों होननानै खौरां मोन्दों। गरेसरनि 1 नं बालापारि गामियाव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै सोरांसि 3:30 रिंगासोआव थानेश्वर बर' मुंनि सुबुंनि आखि आथिङाव गुलि गावनानै दुथांफ्रा 5 लाख रां लुथिनानै लांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिनाय मोनै दुथांफ्रा दाखाथि खालामनानै लांनाय 5 लाख रांखौ थानेश्वर बर'आ गामिनि आबादारिफोरनिफ्राय बुथुमनानै न'आवनो दोनथुमदोंमोन। बबेखानि डाकाइतफोरनि गुलि गावनायाव जोखोम जानाय थानेश्वर बर'खौ गरेसरनि गुदि सावस्रि मिरुआव सरासनस्रा फाहामथाय होनायनि उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। जाथायसालिनिफ्राय थरसे पिस्टल गुलिखौबो बोखांनो हादों। ओरैहाय बे जाथाया ओनसोलाव बयखौबो समखिहोदों होननानैबो मिथिनो हादों। आल्फाया बावैसो मिरु आरो रायजो सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदोंमोनब्लाबो परेश बरुवा दैदेननाय आल्फा उदाङाव गोदान सोद्रोमानि जयेन जानाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव गुवाहाटी आईआईटीनि सासे मावफारियाया आल्फा उदाङाव जयेन जादों होननानै खौरां मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनि आमिनगावआव थानाय आईआईटीआव जुनियर टेकनिशियान महरै थिसनथाइ मोननाय आमगुरिनि गौतम गगৈ मुंनि लाइमोना साख्रि गारनानै उदखारि आफाद आल्फा उदाङाव जयेन जाहैदों। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो गौतम गगैनि रान्दि बिमाया बायग्लिलांदों आरो गाबै फिसाज्लाखौ गुबै लामायाव लाबोफिननो थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डिजिपि जिपि सिंहखौ खावलायहरदों। गौतम गगैखौ न'आव दैथाय हरफिननो थाखायबो रान्दि बिमाया परेश बरुवाखौबो खावलायहरदों। बबेखानि जोबोद नोरोम आरो गोरलै आखुनि गौतम गगैया सोरखौ लोगो मोनना हरखाबै बेबायदि थांखि लाखो आरो मा जाहोननि थाखाय उदखारि आफाद आल्फा उदाङाव हाबफैखो बेखौ लानानै जायगानि सुबुंफोराबो सोमोनांदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नगाव जिल्लायाव मोसानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। पेलागाव गामियाव शुक्रबारखालि फुङाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय न'नय ओनसोलनि पेलागाव गामियाव दिनै फुङाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे बेंगल टाइगारनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुङा जिउ गोमादों। बबेखानि मोसानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ पालन सयकिया होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पालन सयकियाया दिनै फुङाव गावनि न' फारसे थाबायलांगासिनो थानाय समावनो मोसाया गाग्लोबो। बे जाथायाव पालन सयकियाया जाथायसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायनि उनावनो जायगानि सुबुंफोरा थुबुर जायो आरो बेनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरो। बबेखानि हाग्रा बिफाननि मावफारियाफोराबो बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो पुलिसनि मददाव पालन सयकियानि गोथै सहखौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद नायनो लानानै थाङो। ओरैहाय ओनसोलाव मोसाया दासिमबो उदाङै गिदिंगासिनो दं होननानैबो जायगानि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 1थि थान्दै जख'न्थाइ आरो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि थान्दै जख'न्थाइखौ मायानगर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। बे थान्दै जख'न्थाइजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै लाइमोनफोरनि जिउ राहा दानाय आरो बिसोरनि गेजेराव नुजाथिनाय जेंनाफोरजों लोगोसे फेग्रा बेसाद जौ आरो ड्राग्स बाहायनायनिफ्राय बारग'नाय आरो तामुलपुर जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव सायख'जानाय फरायसाफोरखौ बरायनाय आयदाखौ लानानै सावरायमेल लायो। बे सावरायमेलखौ दैदेनो तामुलपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि जिबन जिउ बसुमतारिया।
सावरायमेलनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। सावरायमेलाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया। बे सावरायमेलावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लायो गसाइगाव बीएड कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर', लेंहरजानाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार सेल्वेशन फाउन्डेशन रिहेबिलिटेशन सेन्टारनि मेनेजार रन्जित कुमार बसुमतारिया। मोसौ फार्म बानायबाय बायदि रोखोमनि फिथाइ सामथाइ बिबारनि बागान बानायनानै बाक्सानि खारिजा बिजनेनि मैनामाथा फोथार गामिनि सासे आजिरा मोननाय फाइकि जन गणेश चन्द्र गयारिया जाबाय आदर्श सुबुं। मैनामाथानि एलासिगुरिनि थागिबि गणेश चन्द्र गयारिया गावनि सिमांखौ ओंथि गोनां खालामनो थाखाय 1993 मायथाइयावनो बीएसएफनि साख्रियाव जयेन जादोंमोन। गोलाव सम साख्रि मावनायनि जोबनायाव 2017 मायथाइयाव आजिरा लानानै न'आव फैयो गणेश चन्द्र गयारिया। आजिरा मोननायनि उनावबो नाथाय बियो न'आव ओरैनो जिरायनानै सम बारहोहरनायनि बाथ्रा सानाखैमोन। गिबियाव बियो काहितमा फोथाराव 4 बिगा हायाव जागायजेनो मोसौ फार्मजों लोगोसे गुबुन गुबुन फिथाइ सामथाइ बिफां लाइफांनि आबाद। इयुनाव जाहाथे गावनि फिसाजो फिसालाफोरा खस्थ' जाया आरो गोसोआव सान्थि मोननायनि गावनो गोसो जानानै गय, नालेंखर, नारें खाजि, सुमफ्राम, मैथ्रु, बैग्रि, थाइजौ, कमला, थालिरजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि फिथाइ सामथाइनि आबादनि अनगायैबो बिबारनि बागान। गावजों लोगोसे गुबुन 10 सानि आदर्शनि बिदिन्थि गणेश चन्द्र गयारिनि बागाना दायो फिथाइजों बिबारजों मुंदांखा। गणेश चन्द्र गयारिनि बे बिदिन्थिया जाखांबोनाय गोबांखौनो आशानि फारसे लांनानै गावनि आथिङाव गाव गसंथानो थाखाय थुलुंगा होगोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव खेल महारान 2023 इं मायथाइनि जिल्ला थाखोनि गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय बायदिनो बाक्सानि सदर मुसलपुर बाथौफुरिनि जिल्ला गेलेग्रा फोथाराव बाक्सा जिल्लानि बेन्दोंनि जिल्ला थाखोनि गेलेनाय बादायलायनाया जागायबाय। बे गेलेनाय बादायलायनाया सोलिफु दाननि 5 खालारनिफ्राय 7 खालारसिम सानथामनि हाबाफारिजों सोलिगोन। आसाम सरकारा गेलेगिरिफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो एरसोनानै थानाय रोंगौथिखौ बायजोआव दिहुननानै गेलेगिरिफोरनो खाबु होनाय गेदेर थांखिजों रायजो नाङैनो खेल महारान खुंनायखौ नुनो मोन्दों। गामि ओनसोलनि गेलेगिरिखौ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानाय बे खेल महारान बादायलायनाया गिबियावनो गामि थाखोनि गेलेगिरिफोरखौ लानानै बिएसडिसनि थाखोआव साब डिभिजन बिधान सभा बियाबाव देरहानाय हान्जाखौ जिल्ला थाखोआव गेलेहोनाय जादोंमोन। बेनिफ्राय बिएसडिसि साब डिभिजनाव आरो बिधान सभा बियाबाव गेलेनानै देरहानाय हान्जाखौ जिल्ला थाखोआव गेलेहोनो थाखाय सायख'नानै लाबोनाय जादोंमोन। बिब्दिनो दिनै बाक्सा जिल्लानि बाथौफुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव सापागुरि बियाब आरो बरमा मोननै बिधान सभा बियाबनि 19 बोसोरनि सिंनि आरो सानि जोलुर गेलेगिरिफोरखौ लानानै सानथामनि थाखाय जिल्ला थाखोनि खेल महारानखौ सापागुरि बियाबनि एमएलए एबा आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे जिल्ला थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव जोलुर गेलेनाय, भलिबल गेलेनाय, खारनाय बादायलायनाय आरो बास्केटबलाव मोजां गेलेगिरिफोरखौ सायख'नाय जागोन आरो रायजो थाखोनि गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानिफ्राय बाहागो लानो थाखाय लांनाय जागोन। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बे बाथौफुरि जिल्ला गेलेग्रा फोथारखौ आसामनि बिटिसि स्पर्ट्स एकाडेमि खालामनायनि बिथांखि लानायखौ मिथिनो होयो। बे हाबाफारियावनो थांनाय 37थि माहारियारि गेलेनाय बादायलायनायाव नेशनेल गेम्स गवा बोरला गावनायाव सनानि बान्था देरहानो हानाय बाक्सानि रितु बसुमतारी आरो टाइकन्ड'आव सिलभार मेडेल देरहानो हानाय बाक्सा परनश्रीपुरनि सबिता रामसियारिखौ बरायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर', बाक्सा जिल्ला बेंगिरि कृष्ण बरुवा, बाक्सानि एसपि उज्जवल प्रतिम बरुवा, गाहाय आलासि महरै अर्जुना बान्था मोननो हानाय आसामनि गौरब अर्जुना नयनमणि सयकिया आरो गेलेनाय बिफानजों सोमोन्दो थानाय गोबां दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।